फरायनाया फरायनांगोन मोजाङै बा सोरबा दामनाया मोजां दामनांगोन खनग्राया मोजां खननांगोन नङा होमबा गावबा गाव खामानि गावबा गाव मावलांनांगोन आरो स्टुडेन्टस लाइफआव फरायनायानो फार्स्ट गिबियाव जोंनि फरायनाय नङा होमबा बेखायनो आङो आसा खालामो बे स्कुलनिफ्राय बे फरायसालिनिफ्राय गोबां मोजां मोजां फरायसा ओंखारथों आरो मोजां मोजां नोंथांमोना फरायथों बे फरायसालिनि नोंथांमोना मुं लाबोनो हाथों बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव आङो आर'ज खालामबाय मोजाङै फराय कलेजनि थाखाय नोंथांमोना रेडि जानांगोन मोजां फरायनो मोजां कलेजाव फरायनो नङा होमबा स' बेखिनियानोसै जाहाथा बायदि बायदि खोथा खोनासंबाय थानाङा दानि जुगाव नङा होमबा बहुत बायदि बायदि भाइरास हाबनो नागिरो साइडनिफ्राय गोबां भाइरास हाबो न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो गुबुन गुबुन मोजां गाज्रि भाइरास हाबो दानि जुगाव नङा होमबा एकदम गोरलै बायनो थाखाय स' बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बयबो मानोना नोंथांमोना सासे फरायसा आंबो सासे फरायसा दाबो आं फरायाबाबो आङो मिउजिकआव मेथाइ खननायाव सासे आंबो दाबो फरायसा आंबो सोलोंगासिनो आंबो जेबो रोङाखै दासो नाजागासिनो दङ आंबो आरो बिदि थायोब्लानो बयबो जौगालांनो हायो नङा होमबा सोलोंनाया मालाबाबो जोबनानै थाङा बोरायलांबाबो थैलांबाबो जोबा बेखौ गोसोआव लानांगौ बयबो गोजोन्थों जोङो हाबाफारिखौ जोबनाय लामाथिं लाबोनोसै